भिडिअ एगारगोन दा एबारनिफ्राय ना एगारगोन एगारगोन थगायदों खोमा थगायाखै जेबो जाजाबा बनगोन लोगोफोर सिक्स पेक आंना रेजें सोर थानो समायखाया माने आं नायनि खाथियाव नै ब्लेक एन्ड व्हाइट खा माने नै एसे दं माने बेफोरबो तो हेलो गाइस गुड मर्निं एंड वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौ बरायनाय जाफिनलायबाय गोजां बोथोर नालाय पुरा मोखांफोरा गावजोबो आरोना पुरा गावजोब्बायानो होनबाबो जायो आरो मोखांफोरा ओमफ्राय आरो मानसिया बिराद बोरायबायबो आङो बिराद बोरायलांबाय आरोना अबस्था गैला बोरायथ' खानांगोन नालाय ना बयबो बोरायखायो सानसे सम नैथिं मैथाया ओंख्रि संनो नागिरगासिनो आरोना आङो दा खामानि मावनो थांगोन नालाय दा 6:30 जाबाय आरो टाइमा बेनि थाखाय नै थावखौ होनानै लाखाबाय आरो ओमफ्राय माबोरै सङो मा संनो नागिरदों मा ओंख्रि हा मा ओंख्रि आं दा फुङावनो खामानि मावनो थांनांगोन नालाय ना ओमफ्राय बिदिनो फोजानानै माने 5टासोनिफ्रायनो खामानि मावनानै जेनेबा ओंखाम ओंख्रि संनानै हरनो माने फोजायो आरोना एकदमबारे सिखारनो बाथारो आरोना होमबाबोथ' उपाय गैयाना आं ओंखाम ओंख्रि संना हरखानांगोन नालाय ओमफ्राय बिदिनो आं दा 8टासोआव थांसै खामानि माबा 7:30टासोआव थांसै खामानि मावनो ओमफ्राय दे होना लाग्रो आरो खामानि मावाबाबोथ' मोनजानाय नङाना ओमफ्राय इथिं आरो बिस्थिबारनिफ्राय जोंना एग्जामा दङ ओमफ्राय बेनि थाखायबो एसे प्रिपेयार जानांगोन नालाय इथिं उपाय गैया सबथिंबो एडजास्ट खालामनो गोनां जाखासिगोन आरो नै होना लाबाय फुलकबिजों आलु ओंख्रिया ओमफ्राय इथिं आरो इना माबायाबो फैगासिनो आरोना समाबो जोंना बारा गोबाव गैला इथिं फैगासिनो दा 7 मास सोलिगासिनो ना बारबाय 7 मास बारबाय दा 8 मासाव हाबगासिनो आरोना बारा गोबाव गैला आरो खोब दंबाथाय मास मोननै दंबावो आरोना ओमफ्राय डाक्टरनावबो थांनाय जायाखै 8 मास जाबाथाय माबानि थाखाय थांनांगोन मा होनोमोनथाय बेखौ आल्ट्रासाउन्ड ना मा आल्ट्रासाउन्डआनो खोमा बेनि थाखाय थांनांगोन आरो साननैसो थानानै चेक खालामनानै फैनोसै ओमफ्राय बेनि उनाव बारा दिनथ' गैखाला नालाय साननैसोखौ नेबावनोसै बेनि उनाव निउ बेबिया फैसिगोन आरो ना मा होनो मैथा लाजिलायो लाजिल' माने ओंख्रिया गोमो जालायबाय आरोना पुरा धुङा जाजोबो ओमफ्राय माने बेफोरबायदि समाव माने आथिं आखाइ बुयनारोबो नोंनि आथिं खिन्थिलाय हा माथो नों आथिं बुदुं होनना बुंदोंमोन दाख्लै बुयो ओमफ्राय माने ना हरबाथाय माने आदैयानो बेलथायबाय थायोना आरोना बिदि जायो खोमा डिलिभारि समाव आंथ' नुफेरा नालाय ना बे फार्स्ट टाइम नालाय सोरबा माने बिदिनो आदै बेलथायो होननानै खोन्थादो आरोना बिदिनो हराव माने मालाबा ओरै उन्दुलांबाथाय आं उन्दुआं जाबाथाय आयै आदै बेलथायबाय गलि नाना होनानै होख्रावो आरो नायो ओमफ्राय माने टेनसन जायो आं बिथिं उन्दुनो ओंखारदा गोजां बोथोर नालाय रोसो उन्दुलाङो कम्बल जोमनानै ओमफ्राय बिदिनो आदै बेलथायनानै सानानै मालाबा होख्रावो आरोना ओमफ्राय नानानै होनो गोनां जायो आरो बेलथाय मारो ना मारा आं बेखौथ' मिथिया आङोथ' हिनजाव मानसि नङा नालाय एसे मिथिसिगोन आरो दा बेसेबां खस्थ' जायो बेसेबां खस्थ' जाया सासे डिलिभारि माने हिनजाव आरोना आइजोआ बुवाखै नै एसे दं माने बेफोरबो बुवाखैलै दाखालि बुदोंमोन ना दाखालि बेफोर गोदोर जाजोबदोंमोन ओमफ्राय आदैया बेलथायबाय थायोनो माने ना ओंख्रियाथ' मोनखांबाय आरोना ओमफ्राय दा ओंखाम पेक खालामनो थाखाय टिफिनखौ लांनांगोन नालाय आं टिफिनखौ नागिरनोसै टिफिनखौ बबाव दोनदोंमोनथाय आं दाखालि टिफिनखौ बबाव दोनदोंमोनलै आं मैथा अ नै टिफिना अलरेडि बाहेरायाव नंखायो आरोना ओमफ्राय आं न' सिङावसो नागिरगासिनो माने नै टिफिना बोरलै टिफिन खुलि थांबाय नै टिफिना नै लांफैलाय आं न' सिङाव माबा मोनसे बुस्थु लायनि संख्रि साखिदोंमोन आरोना आं संख्रिया नाङाखै ओमफ्राय नै संख्रिखौ होफिनलायबाय आङो बिसोरनिया एसे खम जागोन खोमालै एसे होबावनोसै बोरैलै
एबारनो जाबाय पारफेक्ट दुन्दिया होबाथाय माने बिराद मोदोमो आरो ना ओंख्रिफोरा ओमफ्राय नै आङो संख्रि साखिनो नायनायावनो माने खोस्लिया इयो दोननायावनो लांगाब गोलैलांबाय माने आहा खिफिबायबोलै आं बेखौ दा सुनानै लाफिननांसिगोन आरोना संख्रियाथ' एबार नांखाबाय नै ओंखामखौ जाबायना आं ओंखामखौ जानानै आरामसे हाजोआव थांसै आरो ना जेनेबा खामानियाव थांसै आरो माने मैया हरनिबो ओंख्रि दंमोन लाइ लाफा ओमफ्राय इयो दिनैनिमोन नालाय दिनै दुन्दिया जि मोदोमदों माने आं दुन्दिया मोदोमबा बिराद गोथाव मोनो आरोना गोथाव संनो रोंदो एसे होमबा बारा गोथाव जायाखै आरोना दा खोनाबा रागा जोंनो नावलायदों स' लोगोफोर नै आं पानिफ्राय दासो सफैबाय आरोना नै बनखौ लानानै फैदोंमोन आरो बिराद मेंनाय मोनबाय आरोना ओमफ्राय बेखौ खुलिना लानोसै आरामनो ओइ गेवबाय बिराद गोरानो खानानै लाबोनो गोनां जायो आरोना मानो होनबाथाय लामाफोराव गोलैना होबा एसे रिक्स थायो नालाय ना उनफोराव आरो बिदिनो गारि सारिबो थायो नालाय खाट्रा मेंनाय मोनखाबाय आरोना बिराद मेंनाय मोनदों मानो होनोबाथाय एकदमबारे फाफ्लि साजोब्बाय बन बाननाया बेथिं एकदमबारे सानसे गाहाम खामानि मावनाय जायो नालाय मेंखागोन एसे एनैयालाय आरोना दाना नै खुलिगासिनो बेखौ माला खुलिनो हागोन हिनजावबो न'दों नागिरथाय हे मैथा नै दासो ओंखारबोदों आरो एकदमबारे उन्दुनाल' थाबाय थादोंमोन खोमा ना नोङो आसुरि उन्दुबायलै इयो इमान उन्दुनानै थाबाथाय देहा गाज्रि इमान उन्दुना थानो हामालै जाम्बि होनदो आरो खेबसेनो फैनलाय रिक्सा बुजागोन होनदो इथिंबो खेवना लानोसै गेव केला गेव इसोरनालाय मा आरो बिदि हौवाया इसोर जेनेबा हिनजाव मानसिफोरना मा खामानि थायो नोंसोरना खोन्थालाय मा खामानि थायो ओइ मा खामानि थायो हो लेथ्रा आखाया नै पाराव थांनाया सेस माबा माबि लेथ्रा नांना फैजोबदों लिपस्टिकसो नांबाय माथो नोंनि आं नोंखौ दिन्थिना नायगोन दे बेसे केजि जायो बेसे गिलिर जोंनि निउ बेबिजों जोंनि फैनो गोनां बेबिजों नोंजों बेसे गिलिर जायो खोब जागोनबाथाय 80 केजिसो जासिगोन खोमा बेखौ थिखोनो हाया दाखालि थिखोदोंमोन आं थिखोनो हायाखै आरोना आंना निउ बेबिया फैगासिनो थाबैनो फैगासिनो ना सना खेबसे फुदुंनि खर'आ मा जाजोबखो फैगासिनो सेस हानांजोबदो थाबनो फैलै थाबनो फैनायनो लुगैसोबाय आङो राजा जागोन ना रानि जागोन माइनाव जागोन ना राजा जागोन माइनाव जागोन जायाबालाय जायो राजा जाबाथाव ना राजा जाबाव ना आंथ' देन्जार अनखागोन जिखुनु सासे जाबाबो राजा जाबाबो रानि जाबाबो सानैबाबो जेवजा जाबाबो अनगोन मेनख्लं सेथर जाजोब्बाय माथो ना सना सेथर जाजोब्बाय जों सानैनि आखाइखौ नायलाय लोगोफोरनि सोर सासेया गुफुर जेन नै बेखौ माबालाय थानो समायखाया माने आं नायनि खाथियाव नै ब्लेक एन्ड वाइटखा माने दुगैबाबो दुगैयाबाबो बिदिनोखा नै गुदुंसिनिफ्राय फैनाय नों जाहोदो मावनानै नों जाहोदो आंसो जाहोदो नोंखौ आं जाखागोन गोसोम बिदि सिगाङाव बे एक्टर बायदिमोन आङो गोसोम जागोन नोंसाय गुफुर नङामोन होनलाय आङो दानाबा लोगोफोर थिखोनानै नायनोसै आरो ना बेसे गिलिर जायो बेसे केजि आं डाइरेक्ट खोन्थाखागोन माने आन्दाजैनो फै गोग्लैलाबायो नामा सिक्स पेक दंब्रा नै गस्ला खुगलायनोसै आं खुवा लेथ्रा दंना मोदोम सिङाव फै नाय बेसे गिलिर रेजेंसो 30 केजिल' जागोन 30 केजिल' जागोन लोगोफोर नै इमान रेजें आं बिराद गिलिर जागोन सानदोंमोन नाथाय गिलिर नङा आरोना बिदिनो हिनजाव मानसिफोरखौ माने जिमान लोदोबाबो गिलिर नुयो नाथाय गिलिर जाया माने ना बिदि हिनजाव मानसिफ्रा फमप्लास जायो माने नै लोगोफोर सिक्स पेक आंना गैयालै ओरैनोसो दुगैनांसिगोन माथो बिदि गोजां बोथोराव माने बारा दुगैनो हाया आरोना आङो सप्तासेयावसो खनसे दुगैखायो थगायनोसैलै सानफ्रामबो दुगैयो मा रोदा सादो मायो आखाइनि रोदासो जादों मायो माथिं साथोंलै जेबो नङा साबाबो
सल'गोफोर ओमफ्राय आरो थाबैनो 30K साबस्क्राइबार खालामना होदो आरोना जल्दिनो 30K साबस्क्राइबार खालामना होदो आं 30K साबस्क्राइबार जाबाथाय सिगाङावनो नायदोंखायोमोन मोनसे गिभवे होगोन आरोना फिसा गिभवे बारा गोदोर होनाया नालाय मा गिभवे बेखौ आं उनाव खोन्थागोन ओमफ्राय नोंथांमोना थाबैनो शेयार खालामनानै भिडिअखौ 30K खालामना होदो अब्ला आङो नोंथांमोननि सिगाङाव गिभवे लाबोगोन सिन्था खालामनाङा नोंथांमोना आरो आङो दिनैनिफ्राय एबारनिफ्राय भिडिअ लाबोबाय थानोसै सप्तायाव मोननै मोनथाम भिडिअ लाबोनो नाजानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो जाय जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय टाटा बाय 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 बुंदो दे बाय बाय एबारनिफ्राय बेबो भिडिअ एगारग्रा जासिगोन भिडिअ एगारगोन दे एबारनिफ्राय ना हा हेगारगोन एगारगोन थगायदों खोमा थगायाखै एगारनांसिगोन